มีนึงนะเด็กนะथारमाने आङो दिनै मोनसे गोदान एक्सपेरिमेन्ट होननांगौ जाहैबाय खालामनो नागिरदों बेयो गेसनि मुलि बिफांनि फिथाइ सामथाइजों बानायनाय तयारि खालामनाय आयुर्वेदिकआनो होननांगौ जाहैबाय बेखौ आङो सासे हिन्जावनिफ्राय बायनानै लाबोदों टेङापारा फ्लाइअभारनि मोनजेननायाव सा खोला लामा थांनायनि सोनाब साइड बिल्डिंआव आरो माबादि जायो लोंनायसै लोंनाय नागिरदों मोजां जायोबा नोंथांमोना बयबो लोंनो हागोन जौ गोजा नङा दै खिन्थु जौ बिदैबो नङा बे गेसनिसो नै बेसेखिनि लोंदो होनदों आङो लोंनायसै ओंखाम जाखांनानैसो लोंनांगौमोन दे आं चावमिन जाखांनायखाय लोंसै बिफांनि बिलाइथ' एसे खाथो खाथो मोजां फिल खालामो लोंजेननायावनो मोजां मोनदोंबा एसे उनावथ' बिराद मोजां मोनगोन आसा खालामबाय आरो दा नेक्स्टआव आङो मोजां जायोब्ला नोंथांमोननो लोगोफोरनो आं खोन्थाबावगोन ओंखाम जानोसै दाउ लोंखौ लाबोबाय जादो नोंथ' जादो दाउ बयलार एवनाय दालि जहल बोरमा एवनाय नङा होमबा बोरमा बेदर बरिया बोरमा बेदर बाबना बे बयलार ना गोथाव ना माजों मोननाव साबसिन जा बानलु जायोलै दालिया आंनिनो हयनो हरदो हा बहा लाबोदों आंनि दालि खुरैयानो गैया गिलासखौ लाबोखायाखै ओइलै औ बैखौ डिस्टार्ब ना साबा aku coba kentang nung senang lah tapi neko cuma membaba kamu dah hudung nanti na nama orang kai खालामनानै जानोसै मालाबा गुमा गोथाव बाथोन देनानै खिन्थानांगौलै आंनो दाउ बयलार हाबा मोनगोन ओंखाम होफैयो दालिया एसे बावदोंहाय लादों जेन' माबासोमोन लकेल दाउसो बोरमा गोसोबायदा लांहाबलायनायखाय सुखुवा जाबाव दे जाबाव बाबु गय जानानै थांसैलै माय फ्रेन्ड्स माय डियार फ्रेन्ड्स खावनाय गया गयखौ ला Pagi ya? Hah? Kau minum ya? Pagi apa? Ayo lah. Ayo gimana? Lalu kan sih kena. Oh ya, lanjut.